जुक्ति गैयै खोथा बुंनाय मानाय बेखौ मिडियायावल' नुयो मावनायथ' जों जेबो नुवाखै बिल्डिं बानायदों बयबो थाबायनो हानाय लामा बानायदों दैसा बारनो हायि जायगायाव दालां बानायनानै होदों थ' बेखौ रायजो राजाफ्रा नुखानाय जेबो मावाखै होनबाबो बे जाया बेखौ थगायसुला होननानै मिथिबाय। बिटिसिआव सासे दैदेनगिरि आरो मोजां लिडार होनोब्ला हाग्रामा साराबो सासे बियो आं बुंनाय नङा जा बिपिएफनि जेने सापर्टार आरो बिपिएफ खौ मोजां मोनग्रा माखासे नेता कर्मीफ्रा दासिमावबो मोजां मोनो आरो हाग्रामा महिलारि बायदि नों आं सादा सिदा मानसि गैया अब्ला रायजोफोर गोबाव खालामालासे जोङो बिदिखौ नायग्रोनि गानाय मोनो माने आरो हाग्रामा सार बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावनांगोन जों बिथांनि भक्त हाग्रामा सारजों गोबाव बोसोर थाबोनानै जोङो बिथांखौ मिथिनो मोनबाय आरो बेनिख्रुइ देरसिन दैदेनगिरि बिटिसिआव जोनोम जायाखै दाबो बेखौ जों सानो जोंनि दा बर्थमान हाग्रामा सारनिख्रुइ गोजौसिन टलेस्ट लिडार गोजौसिन लिडार गैया जोंनि बिटिसिआव जों बेखौ सिबियो। आथिखालाव इउपिपिएल सरकारनि सासे इएम दङ नोंथांनि नैबे मानास सेरफांनिफ्राय दा बे सासे इएमजों फैगौ बिसायख'थियाव जुजिनायाव माबायदि प्रस्तुति जाना दं इएमखौ बिथांखौ सोर बानायदों जोंनि बिपिएफ दोलोआनो बानायदों बिपिएफ दोलोनि रायजो राजाफ्रानो बिपिएफ दोलोनि भटारफ्रानो बिथांखौ भट होनानै दैथायहरदोंमोन बिपिएफनि सासे दैदेनगिरि मोनगोन बिपिएफनि जाय भटारफोर बिसोरनि दुखु दाहाफोरखौ सुस्रांनो हागोन होननानै फाथायहरदोंमोन नाथाय बिथाङा रायजो राजाफोरखौ थगायनानै गुबुन दोलोआव जानानै गावनि दा सम्पति बानायहैदों माबा माबि रायजोफोरनि थाखाय जेबो बानायाखै। फैगौ बिसायख'थिनि थाखाय माबायदि इसुखौ लानानै बा माबायदि मावनो हादों हायाखै इसुआथ' जोंहा बिपिएफआ बिराद मोजां इस्यु दङ जेनेबा बिथांमोनहा मावनो हायाखै बेनो जोंनि थाखाय सबसे साबसिन इस्यु आरो जोंनि देरसिन अस्त्र बिथांमोनहा जेबो मावाखै हाग्रामा सारखौसो 17 बोसोराव मावाखै होनो नाथाय हाग्रामा सारा दिनैहाय बयबो नुनो मोननाय गिदिर बिल्डिं बानायदों बयबो थाबायनो हानाय लामा बानायदों दैसा बारनो हायि जायगायाव दालां बानायनानै होदों थ' बेखौ रायजो राजाफ्रा नुखानाय जेबो मावाखै होनबाबो बे जाया बेखौ थगायसुला होननानै मिथिबाय नाथाय गाव जेखौ मावगोन होननानै बुंदोंमोन बेफोरखौ जेबो मावनानै दिन्थिनो हायाखै रायजो राजाफ्रा बुजिजोब्बाय। नोंथांमोननि नैबे मानास सेरफां ओनसोला मानास माहारियारि हाग्रामा लोगोसे भुटान हादोरजों नांजाबनाय सिमायारि हाग्रा ओनसोल दा बेहाय माखासे मैदेरनि जेंनाफोर नुनो मोनबाय थानाय जायो बेयाव माने जोंना मानास ओनसोलाव मोनसे हाथी आरो माथि बिनि समस्याखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिगौ हाग्रामा साराबो गोबां मिथिङाव बुंलांखाबाय मानास सेरफांनि एमसिएलएखौ जुदि बिपिएफ दोलोनि एमसिएलएखौ देरहाहोहरोबा हाग्रामा सारा हाथी आरो माथिनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन। हाथी आरो मानबनि जाय संघात जे दाङाबाजि बियो जाहैबाय जेरावबो ओनसोलाव दङ मानासाव गोबां दङ आरो बेखौ होबथानायनि जोंनाव गोबां बेबस्था बा प्लेनिं जों लादों जेनेबा मैदेरा दिनै हाग्रा सिङाव आदार गैयिनि थाखाय जेराव गामियारि ओनसोल बा मानसिफोर बसबास खालामनानै दङ थागासिनो दङ बेफोर ओनसोलाव फैयो आदार नागिरनानै खिन्थु जोङो मैदेर जेराव थायो हाग्रा ओनसोलाव जुदि बिसोरनि मैदेरफोरनि जाग्रा बेसादफोरखौ जुदि एभेलेबेल खालामनानै होयोबा बिथांमोनहा मैदेरफ्रा जोंनि मानसिफोर थानाय गामियाव हाबफैनाय नङा होननानै आं सानो ओंखायनो बिसिनि हाग्रा ओनसोलावनो जुदि मैदेरफोरनि थाखाय गोबां जाग्रा मुवा बेसाद थालिर माबा माबि जुदि जों गायनानै होयोबा बिथांमोनहा गावसिनि जायगायावनो गोजोनै रायजो जागोन मैदेरफ्राबो जिब जन्थुफ्राबो आं बेखौ सानो। जुक्ति गैयै खोथा बुंनाय मानाय बेखौ मिडियायावल' नुयो मावनायथ' जों जेबो नुवाखै रायजो राजाफ्राबो जेबो मावदों होननानै खिन्थाफेराखै ओंखायनो जोङो जेबो ससियेल मिडियायावबो बिथांनि डेभेलपमेन्टनि फारसे खामानि मावनाय मानाय बेफोरखौ जों जेबो नुवाखै खालि जाहा थाहा खोथा बुंनाय आनपार्लियामेन्टारि लेंगुवेज बेफोरखौबो बाहायनायखौ जों नुनो मोनो ओंखायनो जोङो बारा मिथिया बिथांनि सोमोन्दै। মই প্ৰথমে হাগ্ৰামা ছাৰ ডাঙৰীয়াক যিজন আমাৰ গুৰু হয় আমি শ্ৰদ্ধা কৰোঁ আমি মানে ভক্ত আৰু হাগ্ৰামা ছাৰৰ তো তেখেতে যদি এনাউন্স কৰিছে হাগ্ৰামা ছাৰকে মই প্ৰথমে ধন্যবাদ দিম আৰু ভাল লাগিব মানে ভাল লাগিছে নিশ্চয় মানুহ হিচাপেতো ভাল লাগিবই ভাল লাগিছে কেণ্ডিডেটৰ কাৰণে এতিয়া মোক যদি এনাউন্সমেণ্ট কৰিছে আৰু মই মানাস চেৰপাঙৰ এমচিএলএ ইলেকশ্যনৰ কাৰণে পূৰা প্ৰস্তুত। যেহেতু প্ৰতিনিধিত্ব আপুনি কৰিব কি বুলি ভাবে কোনে আপোনাৰ মানে মূল হ'ব বুলি মানে প্ৰতিদ্বন্দ্বিতাটো হাগ্ৰামা ছাৰে সদায় কৈছে যে আমাৰ মানে দ্বিতীয় হেৰিত কি বুলি কয় দ্বিতীয় স্থানত বিজেপি আছে তো
সেই হিচাপে আমি বিজেপিকে হেৰি কৰিছোঁ, চিৰিয়াছলি লৈছোঁ। বিজেপিয়ে আমাৰ বহুত তেওঁলোকৰ যিহেতু মানে চেণ্ট্ৰেলতো তেওঁলোকৰ চৰকাৰ, ষ্টেটত তেওঁলোকৰ চৰকাৰ, ইভেন আমাৰ BTC অঞ্চলতো তেওঁলোকৰে চৰকাৰ। তো তেওঁলোকে শক্তিশালী দল, ৰাষ্ট্ৰীয় দল এটা, তেওঁলোকৰ লগত আমি মানে সাজু কৰি ৰাখিছোঁ নিজকে। চেণ্ট্ৰেলত বা কেন্দ্ৰত যদি আমাৰ বিজেপি চৰকাৰৰ লগত UPPL চৰকাৰ আছে, এই মানাহ চাকমা সমষ্টিত কি UPPL মানে দলে আমি মানে সোমাব পৰা নাই নেকি বা ঢুকি পোৱা নাই নেকি? নহয়, মানে ৰাইজৰ মাজত যদি সোমাব লাগে তেতিয়া কাম কৰি দেখাব লাগে। তেওঁলোকে কাম কৰিব পৰা নাই। আমাৰ যেনিবা ৰমদ বৰआ ডাঙৰীয়া কোকৰাঝাৰত বহি পেলাই BTC মুৰব্বী হিচাপে বহি পেলাই তেওঁ একো কৰিব পৰা নাই। আৰু আমাৰ মানাহ সমষ্টিত যিজন এজন EM আছে, ধনঞ্জয় বসুমতাৰী ডাঙৰীয়া, তেওঁ BPFৰ পৰাই জিকিছিলে। ইয়াৰ পিছত EMৰ হেৰি পাইছে, তেওঁ গাদী পাইছিলে। গাদী পোৱাৰ পিছতো তেওঁ একো কৰিব পৰা নাই। সেইকাৰণে আমি তেওঁ আমাৰ প্ৰতিদ্বন্দ্বিতা বুলি নাভাবোঁ। अब्ला रायजोफोर BPFखौ गाज्रि मोनग्रा आरो BPFखौ नागारग्रा गोबां दं नामा? अब्ला BPFखौ मोजां मोनग्रा आरो अनसायग्रासो रासिन सफैदों। नेक्स्ट BTC जेन इलेक्शनाव जोंना मानाव गेदेर चिफ होनांगौ जायो, सिगांनि चिफ हाग्रामा महिलारी सारखौ जे सरकाराव लाबोनो थाखाय गोबां नेता कर्मीफ्रा गोबां नाजाख्रुबनायनि गेजेरजों खामानि मावगासिनो दङ। अब्ला आं बेखौ बुंनो सानो, फैगोन जे पावारफोर आरो फांसनफोर बेखौ लाबोफिननो थाखाय जोंना मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारखौ जे BTCखौ सालायफिननो थाखाय खावलायदों। जेन पावाराव जुदि फैफिनोब्ला जेन माखासे पावार एन्ड फांसन थांजोबनाय, जोंनि माखासे बर'नि जेन मोननांगौ जे मोनथायफोर आरो माखासे जेन इउनिभार्सिटि आरो जे बै आयदैयाव बानायनाय जे दालांफोर, बे दालांफोरखौ जोंना फानलाबोलाबो बानायनाय, माखासे BTR सुक्तिनि जेन गेजेरजों माखासे फेक्टरिफोर सुक्तिनि गेजेरजों बानायगोननि बेबायदि दंमोन। इन्जिनियारिं कलेज बानायनांगौनि दंमोन। बेफोरखौ गेजेरजों नै दा UPPL सरकारा खारन बानायनो हायाखै। दा बेखौनो नुनानै रायजो राजाया खारन रावबो नै दानि समाव, गोदो खिन्थु रायजो राजाया बांद्राय बुजियामोन, दानि समाव रायजो राजाखौबो बांद्राय बोखेनो हानायनि क्षमता गैला। रायजो राजाया गासैखौबो बुजिजोबसिगौ आरो नुदों। सिगां समाव हाग्रामा महिलारिनि समाव मा मावदोंमोन, मा मावाखैमोन बेखौ खारन मिथिजोबगौ आरोखि। जेरै इन्जिनियारिं कलेज, CIT कलेज, माखासे गोबां बिभिन्न गिदिर खामानिफोरखौ बे सुक्तियाव जे BTC सुक्तियाव गैया। अब्लाबो बेखौ माखासे फान्ड गिदिर लाबोनानै थाखाखौ सेन्ट्रेलनिफ्राय लाबोदों, बाहायदों, खामानि मावदों, लाबोदों, खामानि मावदों। बेफोरबायदि खामानि मावनानै माखासे आं दा बेखौ बुंनो सानो, जेन हाग्रामा महिलारी सारा बै समाव बेबायदि बानायदोंमोन आरोखि। ओमफ्राय नै दानि जेन UPPL सरकाराव ओरैबायदिसो जादों, माखासे जेन फान्डफोरखौ लाबोबाय, खामानिखौ मावाखैबालाय जोंनि BTCआव बोरैथो माथो बेसेबांथो डेभेलप जाखो आरो जानो। बेखौनो नै दा जे सेन्ट्रेलाव बाजेटआव जोंनि गुबै मेन जोंनि बाजेटआ खमायनाया, आङो बिदियाव खमायदों होननानै आंनि बेक्तिफोरनिफ्राय आं सानो आरोखि। जेने लाबोबाय, दा खामानिखौथ' मावनो हायाखिसै, मा खामानि मावदों मा खामानि मावाखै सेन्ट्रेलावथ' बेखौ गासिबो चेक खालामजोबगोन ना, अडिटआव माखासे खिथानांगोन। जे मेन खामानिया बेनो जे जोंनि BTCआव माखासे जोंनि STफोरनि, बर' जाथिफोरनि माखासे अभाब अभिजुग खामानि मावफैनो हायाखै आरो मावफुंजोबनो हायाखिसै। बावसो जोंना 5 क्र'लाव थांनाया बेयावसो जादों आरोखि। माखासे जोंनि खामानिखौ जे बर'नि खामानि, माखासे बर' हारिनि सुक्तिनि गेजेरजों मावनांगौ बेफोरखौबो मावफुंजोबनो हायाखिसै। बेयावसो सेन्ट्रेलजों जोंनि बाजेटआ खमायजादों होननानै आं सानो। दा रायजोफोर नोंथांमोना मानि थाखाय खमायजादों बेखौ निस्सय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। आरो सोर BTC इलेक्सनाव सोर फैगोन नोंथांमोनहा नोंथांनि गोसोजों फोरमायहरनो हागोन आरोखि। एसेनोसै रायजोफोर, जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा स्किप खालामाजासे नायजोबनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ अल।